बियो जोंनि इयुथ आरो वमेन आरो बिएसइउनि वर्कशप मिटिंमोन दिनैनिया। बेयाव जोंनि इयुथफोरखौ फैबाय थानाय इलेक्सननि थाखाय जों स्ट्रं मोनसे मटिभेट खालामनायनि मोनसे हाबाफारि लादोंमोन। बेयाव गाहाय आलासि हिसाबै जोंहा जोंनि लाइमोननि सेन्ट्रेलनि जोंहा रिन्जय बर' दङमोन, कास्टम बिथांमोन दंमोन, प्रहलाद ब्रह्म बिथांमोन दंमोन आरो जोंनि उदालगुरि जिल्लानि रिहन दैमारि सार प्राक्तन मन्त्रि बिथाङाबो दंमोन आरो वमेननिफ्राय जोंहा सुप्रिया रानी ब्रह्म बिथां प्रेसिडेन्ट बिथाङाबो जोंजों लोगोसे दङमोन। बिथांमोना जोंनि इयुथ वमेन बिएसइउखौ मटिभेट खालामबाय फैबाय थानाय इलेक्सनाव माबायदि रुल लानांगौ, माबायदि खालामनांगौ डर टु डर, बिनि सायाव बिथांमोना मोजाङै जोंनो फोरोंलांबाय। आरो जोंबो हानायसेबां जोंनि भैरबकुन्द इयुथआ जुजिगासिनो दङ आरो बिबायदिनो मावलांबाय थागोन। आरो बिनिफ्राय फैबाय थानाय समाव जों आरो बांसिन हाबाफारि लानानै जोंनि इयुथफोरखौ जोङो माने स्ट्रं खालामनो नाजागासिनो दङ। माबा बिसायख'थिया गावजों गाव मुं सुलायनाय, हाब्रु सानलायनाय, बेथ' जोंनि भारत हादरा मोनसे डेम'क्रेसि कान्ट्रि, गासैहाबो राइट्स दङ। दा बिनि सायाव पाब्लिकआसो सायख'गोन। दिनैनि तारिखआवथ' जोंनि बिटिसि हालामाव पाब्लिक हिसाबै जोंनो बिपिएफजों बहुद गोख्रों जों सापर्ट मोनगासिनो दङ। भैरबकुन्दआव दिनैनि तारिखआव जोङो 30,000सो जों भट मोननानै जितिगोनखौ जों आखा खालामनो हादों। आरो पाब्लिकनि जि कमेन्ट मथे जोङो गामि गामि हाबनानै जिबायदि कमेन्ट मोनदों, मानसिफोरनिफ्राय जिबायदि सापर्ट होदों। दिनैनि जथाय सावरायमेलाव गोबां माखासे गोदान सुबुंफोरखौ जयनिं जानाय नुदों, बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बिथांमोनखौ जों मस्ट welcome खालामदों। बिथांमोना जोंनि पार्टिनि निति आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना जोंजों फैदों। माने बिथांमोना इउपिपिएलखौ 5 बोसोर गभर्नमेन्ट बाय बिसोरो टटेलि फेलार नुबाय आरो बिजेपि गभर्नमेन्ट हिसाबै 10 बोसोर जोंनि स्टेटआव बिथांमोना सासन खालामदों, बिथांमोनखौ फेलार नुदों। जोंनि इयुथफोरखौ बिथांमोना जिबायदि एमप्लयड खालामनांगौ बिदि खालामनो हायियाव गोबां मानसिफ्रा बिथांमोननि सायाव फोथायनाय आरो आस्था गैया जालांदों। जोंनि बिपिएफनि सायाव थांनाय 17 बोसोराव जिबायदि खामानि मावनाय बिनि सायाव बिथांमोना फिन गोसो गाबफिननानै माने बिपिएफनि सायाव बिथांमोना फोथायनाय फैदों। आरो इयुथनि जानानै साफारगिरि जानानै नोंथांनि बागै मा मावनो थालांदों होननानै नुदों नोंथाङा? इयुथनि बागै जोंहा बहुद खामानि मावनो दंबावो। माने जोंनि इयुथखौ थांनाय 5 बोसोराव गोबां माने मिसुलिया बिदि थगायना दोनबाय। आरो जोंनि इयुथफोरखौ दा जों बेखौ फोरोंनांगोन। दा जोंहा बिथां मानगोनां प्रमद बर'आ जोंनि इयुथफोरखौ माने न'खर न'खर साख्रि होगोन होननानै ओरैबायदि जाम्बा खालामना दोनबाय। जों बेखौ लानानै जों गामियाव थांगोन हाबनो सानदों। आरो माने जाहाथे जोंनि जाखांबोनाय गियानि गुनि इयुथफ्रा जाहाथे बिदि थगायजाया। थांनाय 5 बोसोराव बिथांमोना इलेक्सननि सिगाङाव बुंबाय न'खर न'खर साख्रि होगोन, बेथ' फेलार। दा बेखौ लानानै जोङो दा जोंनि सेंग्राफोरखौ जों मटिभेट खालामगासिनो दङ। BPF long live! Bhairabkunda BPF long live! Bhairabkunda BPF long live! Bhairabkunda BPF long live! Hagrama Mohilary long live! Hagrama Mohilary long live! Rihon Daimary long live! Rihon Daimary long live! BPF long live! Long live, long live! Zindabad, Zindabad! Zindabad, Zindabad! Zindabad, Zindabad!